बेयाव कर्नाटक स्टेटनाव कंग्रेस सरकार फैनाय लोगो लोगो गासैबो हिनजावफोरनि बास भाराया फ्रि। खुलुमबाय रायजोफोर, दिनै मास मोननैजों खनसे सुटि मोननायखाय मोनसे ब्लग लाबोनो सानदों। ओमफ्राय दिनैहाय बे जिसिबि सालायग्रा सान्दिया सनियामोननि न'आव थांगोन। बहाय जोंजों लोगोसे जोङो साब्रै दङ, हौवाफोर साथाम हिनजावफोर साथाम। सासेया आंजों दंफायो नै, ओमफ्राय सानैया दासो फैगासिनो दङ। दाहाय जयै लोगो मोनलायगोन दसेनि उनावहाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। दायो जोङो थांनो ओंखारबाय। नुदों बिदिब्ला दा दङ जाहैबाय चिराङा पाटना बास स्टेन्डआव जोङो बेनिफ्राय बास गाखोना थांबावनोसै। फाइनालि दिनै फिन सौफैफिनबाय आं ग्रिनालि। ओमफ्राय माइ दुब्लि नै माइया मोननानै हागासिनो दङसै। आंलाय सानदोंमोन माइया गोसोम जाबाय खोमानो, नाथाय 3 मासनि गेजेरावनो थिखांनाय माइखौहाय। नै लोगो आंना फैदो रजे इउटुबारा। अमा बेदर जानो फैदों जों दिनैहाय सान्दिया मोनाव। फुथुला बायदिसो गानना फैनायखौ नुवाखै नै। फैसा मास मोननैनि उनावसो सुटि मोनदों नालाय खनसे, दिनै लाबाय सुटि। नै फाथैया बेयाव दङमोन नै, हरनाय हरना मानसियानो दंना गैया बेखौ दंमोन नै बागाननो। बोसोराव खननै थिखोयो बिसोर माइखौहाय। रायजो राजाफोरनोहाय मोनसे बाथ्रा खोन्थालांनायसै आङो। बेयाव कर्नाटक स्टेटनाव कंग्रेस सरकार फैनाय लोगो लोगो गासैबो हिनजावफोरनि बास भाराया फ्रि। नंगौ नामा? आधार कार्डल' देखायनांगौ, लानो फ्रि। बेयावनि लकेलनि जानांगौ आधार कार्डनाबो, होनब्लानो फ्रि। कर्नाटकआव गभर्नमेन्ट बासावहाय हिनजावफोरनि थाखाय टिकेट नाङा, आधार कार्ड देखायब्लानो गाखोनो मोनो। ओरैबायदि जालायबाय नै, मिथिबाय? माने जोंनि जानांगौ आरो ने, जोंनिबो बानायनाय जानांगौ, माने जोंबो गाखोनो मोनो। औ, जों गुबुन हारिब्लाबो गुबुन जायगानिब्लाबो जोंनि आधार कार्डना नैबे लकेलाव बानायनायब्ला जोंबो फ्रि गाखोनो मोनो आरोखि, जोंनि आइजोफ्राबो। बेबायदि जाबाय दा कर्नाटकआव। हयथ' सोरबा सोरबा मिथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोननो आं दिनैहाय बास गाखोनानै मिथिबोनायजों लोगोसे नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव फोरमायनानै जाबाय। आङो दा थांगासिनो दङ सान्दियामोननि न'आव अमा बेदर जानो। जों सानै फैगासिनो दंबावो, बिसोरबो गोबावखासैनो बोसोरनैसो जाबाय अमा बेदर मोनजायैया। बिसोरबो फैगासिनो दङ। दाहाय जयै लोगो मोनलायगोन। जों दा थाबायगासिनो दङ सान्दिया आरो सनियामोननि न'आव, जिसिबि सालायग्राफोरनि न'आव थांगासिनो अमा बेदर जानो। नोंथांमोना नायलांबाय थादो, नुलांगोन। माइ दुब्लिखौथ' नोंथांमोना नुखाबाय। आं सानदोंमोन माइया दासो गोसोम गोसोम जादोंदां, ओंखारफुदोंदां, बेबायदि सानदोंमोन आं। नाथाय माइया ओंखारनानै हालायबावबायसो नै। हांसुलायबायलां मोजांनो। मास मोननैनि गेजेराव दिनैसो खनसे सुटि, बेनिखायनो दिनै सौफैलायबाय अमा बेदर जानो। नायदो सारिफालि। आं हले हाङा एफा गरमाव, गोलोमफ्रुना फैजोबखाबाय आं। आं हाङालै अमा बेदर, आङो अर सुलायदों नै गरम बोथोरफ्रावनो। माबोरै दं सान्दिया? खुमब्राजों अमा बेदर। ओइ हायलुरि, थाबथानो नागिरदों ना मबाइला? बोसोरनैजों खनसे जौ बिदै हिनजावनाव थांनानै जौ बिदै लोंलायदों बाबाया। स्पेसियेलि थाबथानो नागिरो बेना मबाइला, जा गोजानसो लानांगौ ओमफ्राय। मादेब जाबाय नै। आं खिन्थु जौ लोङाहाय होनखाबाय आं। आंखौ जासान्दे इसोरसो लोङो। मालाय आंखौबो लोंफादोंसो सानो, आं लोङा। नै हटेल थायै माबा अमा मोनजायाखै, दिनै जादों। अमाल' जानो फैफादों आं।
हम लोग पार्टी कर रहे हैं मैडम बाद में कॉल करेगा अभी थोड़ा पार्टी है ठीक है अच्छा बाय हाँ ठीक है बाय हाँ गुड नाइट हाँ गुड नाइट हाँ ओके बाय गुड नाइट लव यू मिस यू